हेल' लोगोफोर गुड मर्निं नै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय नै आङो दा सबाय संदों आरो नै सबाय लंबाथाय लेथ्रा जाजोबखायो नै सबाय संगासिनो माबादों आरोना रुदों गेब्लेया जाथारदों सबाय बोरायमोन नालाय आरो बेनिफ्राय नै सामब्राम बानलु होखाबाय नैबे बिमानि मैथा बांगाल बेहा मोनजाया आरो आङो सबायखौ नैबेजों संगोन दाउजोंहाय जा लेथ्रा जाखायोना सबाय संबा बिदिब्ला नायलांदो लोगोफोर नै खुमब्रायाबो थाइब्रैथार थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै जोगोनार थाइसे न'नि नङा आरो बिमायमोननि लाबोदों हरफादों आरो जोंनाथ' मैगङा थोबसेबो गैखाया दा रेडि जाजोब्बाय नै बेखौबो देबाय बेनिफ्राय बेबायदिनो दसे थानानै नैबेखौबो एवनोसै बेहा बिमाया लोमजागासिनो दं नालाय माबा जादों जों बिराद लोमजादों दामाने ओंखामखौनो जानो हाया जागासिनो बे जालाय आं जालाय जागासिनो दं लोमजानाया लोगोफोर ओमफ्राय नैबे मामोनथाय मा मैगंमोनथाय बियो दौस्रेम ना दौस्रेम होनो दौस्रेम फाथैया थालांबाय गोमोना सान्दुं दुंदोंमोन नै एसे दुंदों सान्दुं माइ लामदों दा मारै जायोथाय लोगोफोर दा बेहाय हरनोसै आङो सामब्राम नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्ट लिरना हर साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम एसे खोबाबसै आरो बेबो नै खादा बुंजासे मुदुफुल मैथ्रु नामा मुदुफुल मैथ्रु ओमफ्राय नै खांख्रिखला बिस्रा बागान दं बारि दं नालाय ओंखायनो जोंनाथ' गैला ओंखायनो हरदों आरो बिदिब्ला आंना नै दाउआ हरनोसैलाय संख्रि हालदै जिरा थांबाय बिमायानो लोमजानाय जानो हाया जादों एसे अननानै सब्सक्राइब खालामना होग्रोदो प्लिज सापर्ट हेल्प नोंसिनि हेल्प नांगौ एबारहायो सामब्राम गुफुर देनायखौ नोंथां माइ लामनाया माथो खोमसि जाबाय बोथोरा मैया लामग'नो हाबा मोजां जागौमोन मानो होनबा ओंखाम जानोनो माइरंआनो गैया माखौ जाबावनो मोनसे मेथाइसो होनसै माखौ जाबावनो अ बोराय माखौ जाबावनो बायलांगोन गैला माइ लामनायानो हनै एबार होनोसै सबाय आरो थाबावबायसो एसे सबाय गोरलैयासो गोथाव जाथारो दाखुराराथार सबाया नायसै बेखौनोब्रा नङा होनदोंसो दा बायदियावथ' मोना सबाय गोरलै नङा गोरलै मोनबासो गोथाव जायो होनदां मोजां रुइजोबथारो गेब्लेबावाखैसो एसे
गोथाव मोनजाया नालाय फिसाफ्रा खांख्रिखला दरथाम रुनोसै सस गोदौगासिनो Bismillah. Gaikir. Mau pindah sih bu? Tuh ini sih bu ah? Tuh ini sih bu kurang ah? Coba ya begitu basi. Bekon saya foto ke video, mau bayar foto ah? Barakacau lah tapi tu padir. Be padir. गसंख्रांनानै थाबाय नालाय माथो माइ लामनाया खोमसिसो जाबावबाय रानहोदो एसे नङाबा जानोनो माइरं गैले मोनसेनि मोनबायानो लोगोफोर सबायजों दाउ दिसिजों खम गोथाव जायो ने बिराद गोथाव जाखायो गाफ्लांसैमोन ना मा होनदोंथाय बे एसे जौबावथोंसै बेखौबो सुनांगौ मैला जाथारबाय ओंखाम संग्रा जालानै लांदों गेल गेल थांबाय मामाया हाबुजोब मामाथो गानलांदों मैयानि मैथा बाथोन दङ ना बाथोन बानलु बाथोन आलु बाथोनबो दङ मोनबाय नै ओंख्रियाबो जाबायानो आंनि ओंख्रि संनायखौ माबायदि मोनखो लोगोफोर नायनानै कमेन्ट हरदो आरो सोरबा गोदान निउ नायदोंबावनानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नोंसिनि सापर्टजोंसो चेनेला देरो स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन बे आथिं ना मा मोनलाय आथिंबो दङ